ना मायाव थुगोन आं हले नांगोलाव थुगोन नै जोंना बसा मोजां नुवाखै नालाय नै बसा लोगोफोर नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा जितु भट बे भटखौ नस्थ' खालामालासे फैगौ उनै बिसायख'थिया मोनफैबाय माने फैगौ नंला फैबाय फैथारबायानो बे बिसायख'थियाव जितु 9 तारिखै जोंहा इलेक्सन माने भट होनाय दङ बे भट होनाय हाबाफारियाव नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ गोनो गोथो जायालासे नांगोलनि सावगारियाव ज्राबनो थुनानै न'आव फैबानो जाबाय मानो होनोबा दा UPPL नि जितु बिथांमोना MLA जानो थाखाय इलेक्सन गेलेदो BTC सरकारखौ सेफायनो थाखाय इलेक्सन गेलेदो बेफोरो मोनसे भुवा बातरि दानि जुगाव UPPL खौ रावबो फोथायला बिसोरो जाबाय मोनसे ओरैबायदि पार्टी आयाराम गयाराम होननाय मोनसे पार्टी दानि जुगाव UPPL नि जितु प्रमद बर'नि बुंनाय रावखौ खुगायाव मुखते मिथा मिथा बाकी सब कथाथु किता ओरैनो प्रमद बर'नि बुंनाय रावफोरा गासिबो नंखाय खुगायावल' गोदै गोदै आरो बाकिया सब गोखानो बिथाङा बुंनाय समाव गोदै गोदै बुङो जाहोनाय समाव गोखा गोखै माबा माबिखौ जाहोयो गतिके प्रमद बर'नि जितु दखाननि माल बुस्थुफोरखौ दानिया रावबो जानांला माने जोब्बाय आरोना बिथांमोना माने थाइसेनि बुस्थुखौ दखानाव लाबोनानै 20 ताकायाव फाननाय होननाय बाथ्राया बे प्रमद बर'आनो माने थगाय मा होननानै थगायबोबाय दालायनो गाव MLA MP जायोबा BTC सरकारखौ सेफायनानै गोदानै इलेक्सन गेलेफिनगोन हाग्रामा महिलानि सरकारा बायगोन UPPL सरकार फैफिनगोन फाग्लानि राव बेखौ दानि जाम्बा जाम्बिफोरा थारमाने मिथिनो बाखि गैला बिथाङा ओरैबायदि सासे थगायसुला मानसि थगाय मा होननानै थगायबावनो थगायनायनि जायगायानो गैला ओरैबायदि सासे मोनसे बुस्थु जिनिस आरो नायो बिथाङा जितु UPPL नि प्रमद बर' लिडार बिथाङा गावनो गाव बुरजा जानो लुगैयो गावनो हालमाजि जानो लुगैयो होननाय बाथ्रायाबो सैथो खोथा बिथाङानो MP यानो जाहैसिगोन MP जायोबा बेहाय आरो MLA खौ डाबल मोनगोन आरो बिथाङाथ' डाबल मोना MCLA बो जाखानानै दङ इलेक्सन गेलेबाय देरहाबाय MCLA जानानै दङ बियो खामानि गैयि MCLA आरोना जेबो खामानि मावनो हायि MCLA बेनिफ्राय दाखालि बावै MP जाबाय होनना खोनादोंमोन दा MLA जाबावनो नागिरदो माने खोथाया बेनो आयाराम गयाराम MLA बो जागोन गाव बुराबो जागोन गावनो आरो गावनो माबा माबि हालमाजि सालमाजिबो जागोन ओमफ्राय मन्थ्रियाबो गावनो मिनिस्टाराबो गावनो MLA आबो गावनो गतिके बेफोरबायदि माने थगायसुला गादिनि लुबिया माबा माबिफोरखौ फोथायना लाब गैला जा बुंलांबाय जोब्बाय नोंथांमोना सिगाङाव फोथायदोंमोनबाबो फोथायबाय आरो BPF निफ्राय जाय UPPL आव थांदोंमोन बिथांमोना आलासि जाहैदोंमोन दा न'आव गिदिंनानै फैफिनजोब्बाय आरो बिसोरजों लोगोसे UPPL आव जेसेबां दंमोन जोंनि UPPL नि जितु गोख्रों दैदेनगिरिफोरा बिसोरजों फैफाबाय दा बिसोरजों रावबो मोजां मानसियानो गैला आयाराम गयाराम बाबु मोनखानायसो दङ बिथांमोना माने मा बुंनो आरोना एसे मोदोम सोरानायनि माबा माबिफोरखौ प्रेक्टिसफोरखौ होगासिनो दङ हौ हा होननाय या दिसुम होननायफोरखौ गतिके बिथांमोनखौ फोथायनानै लाब गैया नोंथांमोना 9 तारिखै गावबा गावनि बेसेन गोसाखौ नांगोलखौ नागिर फार्स्ट दाम बुनानै हो जोब्बाय।